तो हेलो लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल दिनैनि भिडिअ बरायलायबाय दिनै खावब्ला सिब्ला नोंथांमोननि सिगाङाव साइकेलफोर लानानै नुजाफैलायबाय आरो ना लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला सिब्ला साइकेलफोर लानानै आं दिनै दुब्लिबारि गेजेराव फैनानै देखायफैलायबाय नै दिनै आं दुब्लि गेजेराव माने माइ रोगानो फैलायबाय खावब्ला सिब्ला साइकेलफोरजों साइकेलखौ इयाव दोनना लानोसै ओइ नै साइकेला इयाव दोनबाय दा नैखौ लानोसै रिअ दुरुंलायावसो थ' नै साइकेल बोरायाव लाना फैलायबाय आं BMW आव सामान बायदिसिना दा माइ लायनांगौ दुब्लि गेजेराव थ' होमबा भिडिअखौ नायलांबाय थादो ना मा होनो नोंथांमोन सिगाङाव खावब्ला सिब्ला सेंग्राया दुब्लि बारियाव दिनै माइ रोगानो फैदों आरो ना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय दिनै खावब्ला सिब्ला बिराद जाला माला दिनै जाथि जुथि नुजाफैलाबायलायबाय नोंसिनि सिगाङाव थ' नायलांबाय थादो भिडिअखौ ना मा होनो दिनै भिडिअ इन्टारेस्टिं जानो थागासिनो बेबो मा माइ रोगानो नांनायसो इन्टारेस्टिंआ दा नायलांबाय थादो होमबा ना मा होनो दुब्लि गेजेराव नै बस्था लालाबायना थाबायलाबायना दिनै मा होनो आरो दिनै भिडिअआ बिदि जायगा देखायलाबायनाय नङा दे आं दिनै खामानि मावलाबायनायसो गाइस मा होनो आरो ना खामानि मावलाबायनांगौ जायो गोरिब जिउ थ' लोगोफोरनि खामानि मावग्राफ्रा हाजिरा दङ सानै फिसा फिसा आंनाव हाजिरा मावगोन आरो ना बिसोर खावब्ला सिब्ला मानसिफ्रा नै नायबा जाबाय थ' दिनै नोंथांमोननि सिगाङाव खावब्ला सिब्ला खामानि मावग्राफ्रा हाजिरा लाबोफादों आंजों लोगोसे थ' नायलांबाय थादो नै बादुलिथार बिराद बायो सानैबो माने न' सिङाव थाबाय थानाय अट'मेटिक मबाइल बेनोसै आरो स्कुल थाबा थाबाय कलेज थाबा थांबाय नङाबाथ' गैला थ' नै नायला बानाया नायलाय बानायनि खामानिया बस्थाबो हमाबासिनो हारसिं बेयो थायो खर' गारिसो आरो नै बिथिं सासे दं नै माबा जिगाब खनफ्ला लागासिनो दं नै नाय जिगाबल' खनफ्ला लाबाय थागोन बेयो ओरैनो जेबो मावालै सयथिबो नै इथिंबो दं इथिंबो देखायना मानसिखौ नै बिराद बायो माने खामानिफोरखौनो मा बुंनो आरो थ' नायलाय माइआनो गैया बारा बेखौनो बस्थायाव सोनो फुंनिफ्राय दावरावसै आरो ओमफ्राय मावा ओरैनो दावरावल' गोजौआव सोरबाय गैया मा बुंनो नै उफाय गैया मावलाबायनांगौ जाबाय सेंग्रा बैसोबाबो गैला आरो दिनै माइखौनो रोगालाबाय थादो गैया उफाय गैया गाइस मा होनो इसिन दं माइ बस्थायाव सेरलाबायनानै खावब्ला सिब्ला गोजा जेबो मावाखै बिराद दुस्थ' नालाय दिनै सानसेल' मावनायखौ बिराद मावनाय बायदि मोनना लागासिनो दंबावो बियो मानसिया बिराद मावनाय बायदि मोनना लागासिनो दं दुब्लियानो खालि जाजोब्बाय नै दसेनो हाजोबनानै हालौजोब्बाय फाग्लासो दिनैनि भिडिअआ बिसिनोसै खामानिया जोब्बाय दायो आं न'आव थांनोसै स' होमबा दिनैनि भिडिअ बिसिनोसै बाय बाय थाबैनो लोगो मोनफिनगोन